tiuson थांनो टाइम जाबाय माथो सासेयाबा सिखारोना सिखाराखै र' आं कल खालामनायनि नाम्बाराबो अबाव थाखो सोर फन हरलाबायखो माथो फोरमायनोसै हेलौ मामोनलाय ओइ टिउसन थांनो टाइम जाबाय माथो पासताल' मोननाय बायदि मोनदां टाइमखौनो हा र' नायनि आया माथो माबा जालांबाय दस्रा जालांबाय ओइ थाब फै अ सिखारगोन नों अबेसिम सफैखो हा अ दे आं ओंखाम जागोन दै दे फैबाय था अ दे फैबाय था ए जालालै ओंखाराबा लेखाफ्राबो बहा दं फरायनो मास्टारमोन फैफिनदो दिनै खस्थ' लानो हरदोंमोन फटना फैखाय बेखौनासोलै मामा गैया जाला ओइ आनासि दे आं ओंखाम ओंख्रि संना दोन आइया बहिखौनो लायाखै I'm going to. Cumi tu berapa? Sebentar. Oi, mana sih? Ubo, ayah di sana. Ayah anda sepuluh kasih numun. Ayah, cek, jelah. Mana nilai? Nilai mana saya? Hai buruk ini faklah. Nilai saya bilang anu, jadi itu. What? Masalah sih bukan jadi, ini sosial. Nilai ya. Ayo, sih bukan kena ada. Rombang. Abang ada lira las ni ini tangla bayi, tiuson oleh. Oh, rombang. Silakan deh. Ang sekarang ini mana pun orang. Lagi pulau sih, kita dengan lidah kita muai. Jauh. Lali. Maksudnya. Itu mau lagi. Kita cari tema. Oh, siapa yang tuh? Tuh. Ya lama boleh tabung kerja lah. Tabung kerja beli itu orang macam ni. Mas Rawa apa ni lagi ni, Jan? Ini siapa yang master ni? Dia nak kau lebih nama. Coba ang lira kile? Mana? Ang haya? Oh, ang lira yang lebih ni lah. Master apa tu? Pilih lagi ada. Oh, sir. Hello. Sir. Oh, saya semula ni tiuson lagi dengan. Oh, ni apa? May I come in? Come in. Oh, terima kasih. Ya, nah. Jemput, nunggu malah jemput macam itu. Dia, kamu boleh kan? Kamu mau kita? Ini je, bisa kena leh. Itu ni lah, lah aja. Ini fotonya ni. Saya boleh pulang ni? Deh. Sarah mana semua boleh ni? Minggu apa jalan? Oh, Sarah kalau bangkai mobil naik mana? Mobil tu malam PUBG ke liye horo. Oh. I am going to market. Market thang au jalan tu. Jalan na? Neng ni saya hang bay. He is good mon. Ang beli orang apa sih? Mencuri hidup. Bim muntah mama lagi. Bim muntah buang kerjaan dari engkau sebenarnya kau besar. Mau kerja sekarang ni? Sekarang itu tanda kata ni tu. Semua hancur deh. Hancur deh nak dengar. Nusu kau izin nama nusu mana kau nusu apa kamu suka? Nusu apa? Mobile apa? Yeah. Nusu ni shan si mobile semua mana? Hancur deh tak? Oh besar. Semua mobile ni. Oh. Hancur deh. Oi hai.
आं खेराइ बादोंमोनलै आरो बादों ओइ थां बिमा बिफाया नांगौ थां उन्दैनिफ्रायनो आं खेराइ होआखै होमबाबो थां ओइ थां बस बोरै जाबावगोन जाय नोंनिया खोनादोंलै आं माथो खोनायजों आंनियाव मबाइल लाबोसो साला सैमाफोर मबाइल आं नङामोनलै बिब'निसोमोन बिब'नि मबाइल मा लाबोदों नोंसिनाव टाइम नायनोसो लाबोदोंमोन आङो टाइम नायनो लाबोदों घरि नायनो घरि गैया घरि बायना फैसा गैया नोंनाव मबाइल देखाय सावरायनोनो लाबोआसै नोंबो हान्थुफेराखै मा जाखोलै मा सारदोंलाय 10 बार हान्थु जेरायलाय सिखायलाय खालाम जादों दिनैनिफ्राय फैलालै जों फैला ओमफ्राय सार जाबायना आरो खेनथाम खालामबाव दासो खेनबा जादों जाबाय हान्थु खेरायाखै खालामबाव साजोब्बायलै हान्थु साजोब्बाय दाउला जा होमबा दाउलाखौ बोरै जायोमोनलाय सार नों देखायलाय आरो देखायबावनांगौ देखायफै दाउला माबा देखायफै इसोरखौ सारनो रोङालै रोङा दाउला माबोरै दाउला जानांगौब्रा हान्थु खेरायबाय होनबा दाउला बुंदों नामा आरो नोंलाय मा गसं थांबाय सिदा दाना नोंसोरो ओरै जालायदो नोङो खेनसे गोसासोबा सासोबानो हायालै सोबाया सोबा आरो आंजों मोनगोन सानदुं गोसा नङाबा खोमाजों हमलायनाय दलाय सिखाय खालाम दसबा सारा खालामदो दिमा फैलालै जोङो जाबायलै सार जाबायलै आरो खनथाम लांबाव खनसे बोरैसो खनथाम सार जाबाय दानिया जेरै फैदो गोलोमजोब्बाय सार गोलोमजोब्बाय सार दिनै जि गोदान फैदो दिनै बिदि गोरा हरनाङा ओइ मबाइल लानांगौ आं मबाइल लानोसै ना मबाइल दिनै मोननाङा मबाइलखौ आं नोंसानाव थांगोन नोंसा बिमा बिफानो आं कमप्लेन होगोन जोंहा बिमा बिफाया न'आव थाया खामानि मावहैयो न'आव थायाबो माने मबाइलखौ मोनला मिथिगाथ' गाबोन होन होमबा नों गाबोन मिथिगोन दिनै मा मबाइल लाबोफानो मोननांगौ साथों एसे सेंग्रा गिदिर जाबाय नालाय ओंखायनो मबाइल लानांगौ जायोलै टाइमाबो सार माथो 1 घन्टानि बारासो जानोसै जोब्बाय साला जोंखौ ओइ सार बिदिनो नङा गियो दे फैनासो गैलालै हानांजोब्बाय सुग्राबो गैया रावबो सार नों सुना होनदों मा होनो खेनसे मावलाय सार सुना होनदों नामा नोङो खोमाखै हान्थु खेरायना आया बोरै मासि दुस्थ' नोंसोरो दे आं फोरोंग्रोदो हान्थु खेरायबाय था जेलासिम बे गवा सार हगारदोब्रा हगारनो आरो आधा घन्टा दंबावो टिफिना हलारे दे मा फोरोंदों ट्रेन्सलेटखौ बुंनांगोन नों He goes to market बेखौ टाच खालामलाय बियो हाथायाव थाङो जादों I cannot go to market आं दिनै हाथायाव थाङा खेनसे मावलाय आं दिनै हाथायाव थाङा आं दिनै हाथायाव थाङा नङा आं दिनै हाथायाव थांनो हाया बिसि नामा सार दे र' मेगना बारा थिग जायाखै र' है सारा मा जाबाय थायोब्रा ससमानि गोनांथि गैला माथो सारा मेगन नुवा मेगनथ' मालाबा 1 घन्टाल' नुवा आङो मेगना साराबो फाल्थुसो He did the work बियो खामानि मावदोंमोन दे होमबा आं नोंसिनाव खमाव मोनसे हरसै ओइ नों ओरै फै माबोरै जागोनलै बुंदो आं गाबोन फैलालै नावदो दे सार बेखौ गाबोन खालामना लानांगौ दे आरो नोंथ' मैयानि हमवर्कखौ खालामाखै मैयानि हमवर्कजों दानि गोदान हमवर्कजों खालामना फैनो नो थांनांसिगोन सार मबाइला
Mobile mula benar itu. Ang dinig pa lang talang ko sorry mo ang dinig lang mo talang mo dinig. Harus didikin kan mobile mau uang. Kerja banyak mulai. 4,000 lebih pada dan kesimpulannya ya. Itu. Karena ada mau mulai kan enggak? Oh, baik. Ang tuh ribedi yang pikir nang baik. Ini pasti friend yang beres. Tuh.